hello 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 Antaman Gabriel ओमफ्राय आंनाव सिखारबायना खारबाय माथो जाखो लाइभआबो जाला नामा नायलाय एबार खारबाय हनै ओमफ्राय मानो न'आव फैया नों साबसक्राइबार गैया नामा देखो बेलाय माथो होद नायग्रा फैयालै आंनाव लाइक होब्रा hello आंगोफोर hello गाइसमोन हेलौ फंबाय मोनहा मोसादों बिनानाव मोनहा मोसादों मा गुलिजों गावनो नोंखौ जबि हो जबि नङाबा ओरै होबायमोन आं नोंखौ फंनैसो एसे इन्ट्रडाक्सन लालाय नोंथाङा सेकेन्डआ ओंखार नों माखौ रोङाखै होनलाय सोंलाय बिनाव माबा मोनसे बुस्थु नोंनि ओरैजा लाइभ होखादों आं बिदि बारस'बा हास्लाबा बोरै बारस्ल'बा हास्लाबा दे खोन्था मोजाङै मेघालयआवसो दोनहैगोन आं नोंखौ बाराबा फोरोंलाय हेलौ मोजां नायना हो हा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो एलबि फैलायबाय बोराय नुथारबाय आंखौ माथो एलबिआवलाय लाइक होनानै होब्रा बिदिखौ हरलाजोबनांगौ बिदिखौ कमेन्ट होनांगौ होनानै हो मा मेथाइखौनो दाबो गोसोआव गैया नोंसोरो हो ओइ मेथाइखौ गोसोआव गैया गोदाव सोरावनो आं मोसानांगौ नामा बागुरुम्बा मोसागोन आं दानो दे मोसानोसै दे मोसादेरनो मोना होमबा आंखौ रायोलै मानसिफ्रा आंखौ रायबाय मानसिफ्रा जा मोजां मोसाफानो दान्दुना हो ओइ साबसक्राइबार बिनानै होलाय बस साथाम जाबायलै नायनाया होद सासे थांबाय नों थांखोना माखो हेलौ गाइसमोन मा खबर कमेन्ट खालाम प्लिज दिनैसो एलबि थानो मोनदों फार्स्ट टाइम एलबिनो गाइसमोन गोबावसैमोन हाबबाय नै दारि उरि लावजोब्बाय दे खालाम दे कमेन्ट रंजान सासे सोरबा नायदों ओमफ्राय दाबो माबाथाय बै माबासो रबटसो बै सासेया सोरखौ रबट होनो नोंनि आइडिब्रा आंनि आइडियानो भिउस जाबाय बे थाफाबाय थायोब्रा ओइ सानलै हेलौ आंना फिसाज्लानि गोदान मोनबाय दिनै जाला नै बे जाहैबाय नानि बिफा नैबे जाहैबाय नानि बिमा दे नानि बिमा होनजानाय लोगो गैला हरफिनबायसो नोङो आङो बानाय दाख्लैनिफ्राय बिदि खालामबाय थाबा नोंसोर दा लागाय हासिगौमोन ओइ नानिमोन सोरबा मबाइल लाबोदों वाइफाइ लानानै साबसक्राइबार नङा एलबि थानो वाट्सआप हरनांगौ वाइफाइ सोर लाबोदों ओइ आसा लाबोलाय नोंना मबाइला वाइफाइ होआबा जाया वाइफाइ लानांगौसो दे हा दङ थगायदों मा नों थगायदों बिराद थगायो नोङो ओइ बोरै जाखो ला मा नांखो हा
मिथिया मा जाखो र' नै सेंग्राफोर फैदों गोदान एप्लाइ नामा गोदान एप्लाइ नामा हो बेखौनो इयारा जेबो माबायाखैबा मोनगोन बेनो जेबो नङा जेबो नाङा दा गोनांथाय बे ल'खौ बावबायसो दाना ओरैनो लाबोनायल' जासिगोन लांफाखादो जायाखै जायाखै लांफाखादो दाख्लैनिबो नागिरनाया लांफाखादो दाख्लै बायदि मोनाखै माबा नागिरनाया लेखानि नोंनि नामावनो बाबानियावमोनलाय जानोलै बाबानावसो जानोलै बेसे गोबावसोमोन होनदों 2023 नामा माबायावनो 2023 बिदिनो जागौमोनदां जिखुनु लास्ट माबाफोर जाहैगोन डिसेम्बरफ्राव जागोन बे एडमिसन लानाय टाइमाव टिचार जायो टेस्टआ 24 हाबगोन टेस्टआव जायगोन जायो ट्रास्ट गोबावबाथाय साइन सिगनेचार माबा जाया दे सिगनेचारा डिलिट जालालै ओमफ्राय सिगनेचारा राइट साइडआ गावासो गावथारनांगौ फिसा खामानि मावखुमानां होनबालाय
सिगनेसारा बिलिट जाला दे खिन्थु आं हरसै कुइसन मार्कसो सिखारबाय गोबावबाथाय जाया खोमा दस थाखा फुराना मावदो Soalnya, ekstra kasih. नांलाबो नांगौ दे फ्रा गैया आंनाव Seru lah. गैया जा Dah, sih mana sang tadi ada. औ औ हेलौ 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 नोंथां एलबिआव फै एलबिआव फै Ada, haru kaya rana. Nih, bete haru deh. थाब फै Yo. Ogora nih tangga nih gari dikhi deh. औ औ हेलौ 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 नोंथांमोन हेलौ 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 नोंथांमोन अन्नानै मदद खालामदो अन्नानै हेलौ लोगोफोर मा जाखो नोंसोरलाय रावबो नायथारला नामा मानो गिलिर फैयो मानो गिलिर फैयो रिमझिम अखा मानो हायो नोङो कमेन्ट खालामदो अन्नानै जाय नायदों बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो एलबि थानो मोनदों
हामलं मुलं जाजोब्बाय दारि मुरि लावजोब्बाय रन्जन बरगयारी हेलौ चालते होनदोंमोन रन्जन कमेन्ट खालामदो प्लिज आयौ हाय मा एसे सुनि जाखो आंनि खाफालालाय मावनायाव दांनायाव जाखांफैयो गले गले बिर जोहोलाव नोंथांमोन गावख्लाय हरदो दावथुखौ गोसोनि साइनबर्ड लानानैलाय बिर जोहोलाव नोंथांमोन गावख्लाय हरदो दावथुखौ जाय नायदों कमेन्ट खालामदो अननानै कमेन्ट खालाम दिनै नोंसोरजों रायलायनो होननानै फैदोंमोन दिनै गैया माथो रावखौबो नुवासै रायलायनो मोनासै बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय दुनियायानो बेलथायसिगोनसै नामा बोरैबासो मोनलाजोब्बाय आङो हेलौ बिर जोहोलाव नोंथांमोन गावख्लाय हरदो दावथुखौ आयु हाय मा एसे सुनि जाखो आंनि खाफालालाय आयु हाय मा एसे सुनि जाखो आंनि खाफालालाय मावनायाव दांनायाव बिर जोहोलाव नोंथांमोन गावख्लाय हरदो दावथुखौ दालिमा सिमेन्टजों आमबुजा सिमेन्टजों पासताला बिल्डिं खुन्थिया दालाय होनाय बादि
Bayang nang nagasakaw sona Bayang nang nagasakaw Hai hai Plastik ni golabi parda janangay Dungay manay jana loray lang nay बेसे गोमोथाव अन्थाव बाथाव गाननाय दां लोगोफोर दसे बेसे गोजोनथाव अन्थाव बाथाव देग्लायनि बैसागुआ बेंखाबाय दावखाबाय
Hello, hello, hello logo nonton. Ide manusiaku.
रेलगारिजों थांनि चोरी चोरी चुपके चुपके चोरी चोरी आरो चुमा चुमा नोंनि बेजारो खावलाया Oh my darling आं जिअ रिचार्ज सोना लागोन दै हेलौ अनजालु फैदोंमोन आं माबा रिचार्ज आरि सोदोंमोनलै एमबि जोब्बायमोन नालाय फैफिनदो अनजालु मा गल गलब्रा मा ओंख्रि जाखो ब्र फैफिनदो अनजालु आं माने रिचार्ज एमबि जोब्बायमोन नालाय रिचार्ज सोदोंमोन आं जोंना माबाया आङो दिनै मैसो बेदरजों जादों आरोखि ना अनजालु आं फैदो अननानै नायफैफिनदो फैदो आं रिचार्ज सोनानै बिदि जादों रिचार्ज सोदोंमोन आं अनजालु मा होनदों आंनिखौबो नायब्रा भिडिअखौ ब्र आं माने आं मा होनना खोन्थानो आं जेनेबा आंहा फेमिलि दं नालाय आं बे आंना फिसाजोआ लोमजाबाय थादोंमोन आरोखि ना गोबावसिममोन आं भिडिअबो होनो हायाखै एलबिबो फैनो हायाखै अनजालु ओंखायनो आं रावनिबो भिडिअ नायनो मोनाखै आरोखि ओमफ्राय मैयानिफ्राय एसे फ्रि जादों आं जेनेबा नाजागोन दे एबारनिफ्राय नायबाय थागोन दे नायगोन खबर बोरै अनजालु मोजां ना खबरा मानसियानो हामगुलायबाय ने आङो टेनसनजोंनो Aku berlazi tara
अनजाला होनदों हाय ओइ ब्र आं सोलाबथ'ला खामानियावसो दे ब्र बाय औ दे ब्र दे जेबो नङा दे आं ओरैनो दिनै जास्ट नायबाबो नायाबाबो आं ओरैनो एलबि थासोमगोन आरोना दिनै ओरैनो जास्ट जेबो नङा दे बयबो गाव गावनि खामानिखौ मावनानै लाग्रोनांगौ फार्स्टआवहाय Adaya lazia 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 कमेन्ट खालाम जाय जाय नायदों दिनैसो फैनो मोन्दों आंहा ओरैनोबा एलबिबो खालामनो मोन्दों दिनैसो समानो गैया लोमजानायजों मानायजों हेलौ कमेन्ट होदोब्रा इन्ट्रेस्टनो हारसिंबा सिरि जायो बाबानो जोंनि मानसिजों CSSC diploma master degree all in the future UFC dong defense of Jammu and Kashmir constable Assam PSC All Indian Assam PSC on Putin and IOC DME तुमसे मिलने का वादा है दिल भर
सिखिरि नों बिबाराव बाहैलालाय हैलालाय लागोन दा कमेन्ट खालाम जाय नायदों बालसो हेलौ फन फैना होदोंमोनलै
राव गैयि पावरटिनासो देखायदों आं दिनै लाइभआव नोंथांमोन ओरैनो लाबोनाय पासवार्ड आं बोरै होनना खिथाहरखो गोजौजों होनना खिथाहरखाबाय नोरैसो होगासिनो गोजौआव गोजौआव बिदि होनना खिथाखाबाय आङो ट्राइखौनो नायरा गोजौनिखौ आं गेजेराव होआ गोजौआव सोखायो आं जिगोसो होमबालाय ओरैनो खलथासैलै दे
जाबाय बख'नांगौसो र' बिलाइ बखलाय एसे जिरायथ' नों आंनाव हरबायमोन नामा बैखौ ओरै बोलानांगौलाय होबाय दे औ मा बुस्थु बे माबाखौ बख'नानै जाबाय कारेन्ट मोनफिननाय बेफोर गैया दाबो लाइभआव दङ दुरां नायनानै फैबावबाय आं माबासिम सोर नटिसआ सोर देरहाखो महन बागानजों माबाजोंसो पान्जाबि बिसोरजोंसो अ जागासिनो माबासो ना बावदोंसो आं क्वार्टार फाइनालसो 26आवसो नटिसना अरिजिनेल सफैगोना सफैयाथाय पस्टआव सफैगोन ना ओहो सफैया सफैया ओहो बेनि सोलिजोब्बाय दा मा कालार फैयि जादों बावदों अबावबा अपसनखौ थुनानै दोनदों अबावबा बावदों गरमसो जाबायमोन wait थाब थाब मावो
फट'ल' फैबाय बेथ' जाला रेजेक्ट जालायबाय रिबन 7था रिजेक्ट जाबाय दिनै 7था रेजेक्ट गोबावजों प्रिन्ट खालामबाथाय बिदिनो जायो एनि टाइम प्रिन्ट खालामबाय थानो मोनाखैना दखाननिफ्रायनो थिग जायासै आरो गोदान माबाया जाम जानानै थाहैगोन दां मेसिना ना बिन थाबथायो नामा रिल बायदि ना बुस्थुआ नायदो प्रब्लेम इउज खालामनानै दोनहाबबाथाय बिदिनो जाखायो आधार कार्डनि माबा जेबो फैथारबायना दाख्लैनो आधार कार्डआ जोंनाव जाखायाना अनलाइन बेनो हो अनलाइन बेनो आधार कार्डआ जोंनाव जाया दाबो गनो रोङा बिसोर बहुत साइड नालाय खेबसेनो 1 मिनिट लायो आयो उल्था सोबाबा जाबायमोन बेनो बावदों आं उल्था सोफ्लांदों दस्रानि बायदि माबा जाखाया बेना डाइरेक्ट गथ' प्रिन्ट जाफिनो खुनु नांगौ नांगौ जाया आरोखि फुरा माबायोना अरिजिनेल बायदि आदा गावबा दाबे औ दे बै मोनसे माबाया गावोना बे माबा नांग्राया लायो ना मायो थांदो मा सोलिनांगौ खाट बख'नायाव मिस्टेक जादों होनदो
ओरैनो थाबायनायाव लादो रा बेखौ लाजायो नैबेलाय नैबेनो बेल' QR क'डा ना माथो सिन्था प्रिन्टिं मिस्टेक बेसेबां एक्सट्रा पे खालामसै नाम्बाराव हरबाबो जायो स्केन खालामसै बै माबा बेनिफ्राय बेयाव जायखिया अफ खालामजायो ओमफ्राय दे थांसै औ दे बेखौ दाबोसै मोनानो थांसै दे दे जेरै दाख्लै आवार खाथायाव माबानाय बायदि आं डिटिपि खालामखाबाय बे डिटिपि खालामखानायाव होनानै माथो जालायो जालांसो गारनो माथो एसेयालाय आं फार्स्टनिखौ नायनो आंबो बोरै बिदि टाइपिं खालामना हरखो जाम्बा जादों आं बेल'खासैमोननो सेस माबाजोबखाबायमोननो ओमफ्राय बोरैबा लेखाखौ नायफिनबायनो टाइटेला मिलायासैना नार्जारि जाबाय बेयावनो भुल जाबाय गोदाव सोरावसो आं जा जाम्बा जादों आंबो बे मेनेजारा सोलायबाथ' गोदान थाबायफिनजोबदोलाय दा बे मेनेजारा सोलायाबा बेखौल' थख' होबानो मोनबाय अबेनिया दालिगावना ए सोलायथ'नाय नङा दालिगावनिबा आंबो नायालासिनो खेल लायालासिनो होबाय ओरैनो जि गोबाव लायो जानो दालाय थाब माबा बारहोनाया बेखौ दसथासिम एबजेक्सनखौबो होनानै होफिनदों थाब जागोन बायदिबो मोनदां दा मोनायाव लायनांसिगोन ओमफ्राय गाबोन सिलखौ मोजां बुखु बे खर'आव ओहो नैबावहाय राउन्ड सिल होदो जिखुनु जाया मोनसे ओमफ्राय नैबा गावनि नाम ओमफ्राय गाहायाव सिगनेसार बे गावबुरानिया औ जायखिजाया बे गोजौ लाइनजों होबानो
दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबबाय दे आंगोफोर बेथ'रि सासि गैला बाय